बे संग्रामनि जाय नेताफोर संग्राम नेताफोरनि खुगायाव समाय नाङा फरेस्ट डिपार्टमेन्टजों रायलायबाय जोङो खालि बर'खौल' टारगेट खालामबाय थायो बर'खौ टारगेट खालामबाय थायो बर' फिसासो दंफां दानो बर' फिसासो हाग्रा एवो माबा गावलायदों होनना बुंदों फट खरि गावखौ डिफेन्ड खालामनानै गावलायदों जोंना फरेस्टनि इएमआ गावलायदों होनना बुंबाय लासिं सिं बे एखेबारे जायफ्रा बिटिसि माने काउन्सिल सालायगासिनो दं एथ' खस्थ'जों मोननाय थै गारनानै मोननाय गुबुन सेक्रिफाइस खालामनानै मोननाय बे सेक्रिफाइस खालामनाय बिटिसिआव जिरायनाय मानसिफोरा बेबायदि गावनि फिसाफोरखौ फेब्रिकेट खालामनानै बानायनानै नंखाय स्ट'रि बानायनानै आङो बे घटनाखौ दहायसो मिथिदों जाथाया जादों 28 तारिखआव 28 तारिख बेलासिनि समाव जादों ओमफ्राय घटनाखौ 29 तारिख दहायनि बावहाय आं खबर मोननायानो जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ सासे फुंखा बसुमतारी होननाय बारा बैसो जायाखै गथ' सासे गोनां हाबा जानायाबो 5 बोसोरल' जादों बेखौ गावथारदों बे बाथ्राखौ आं खोनादों खोनानाय लोगो लोगोनो आं खोब माने गाज्रि मोनदों दुखु मोनदों आं खबर लाहरदों मारै मारै जामारदों दा जों जा खबर मोनो जोङो अथेन्टिक खबरखौ जों माने एक्जेक्ट खबरखौ जों बांसिन जों मोनो आरोखि जों फेब्रिकेटेड खबरखौ जों मोना दा जों डिटेल्स खबरखौ जों बांसिन जों मोनो दा जों गामिनिफ्राय खबर लायोब्ला गामि ओनसोलाव खबर माने मोजां खबर होयो आरो लोगोसे जायनाखि रिपर्टारफोर बिसोरनिफ्रायबो आं खबर लादों बिसोरबो मोजां रिपर्टिंखौनो होयो बेफोरबायदि खबरखौ आं लानानै नायबाय दहाय जे जा फरेस्ट डिपार्टमेन्टआ फुंखा बसुमतारी गावदों बे एखेबारे खोब अननाय जादों दिन दाखामोनफ्राव मुगैथावथाव आरो बे जघन्य खामानि बेखौ मुगैनांगौ दा आं मिथिनाय बादिब्ला फुंखा बसुमतारीया हाग्रायाव थांदों बे दंफां लायदों जानो हागौ बियो बेखौ बयबो सिखार खालामदों जायगा मानसिया खिन्थु बे जे दंफां लायदों दंफां लायग्रा बेहाबो गय भास दं बेबो नङा बेहा बेबो नङा दंफां दुलिबारि मावग्रा बेबो नङा बे लोगोफोरजों थांदों दंफां लायदों बेबो नों जानो हागौ खिन्थु बेबायदि होननानै दंफां लायदों होननानै नोङो बे मानसिखौ गावनांगौ अबे आयेनाव दं फालाय आयेनाव मानसिखौ गावनो मोनो नङा दाय थायोब्लानो गावो नामा दाथ' बानायनाय आं खबर मोनदों दाथ' बे बानायनाय फेब्रिकेसन खालामबाय जे माने गावलायदोंनो खुनु फरेस्टजों गावलायनाय खुनु माने दुइ नम्बरनि मानसिफ्रा गावलायनाय बा दंफां लाइफांफ्रा गावलायनाय बिदि जों खुनु खोनाफेराखै जाफेराखै बिदि घटना जायोब्ला गावखौ बासायनो थाखाय डिफेन्ड खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुंबाय थायो बानायो दा बानायबाय बे माने गावलायदों होननानै एक्सुवेलि जायनाखि रिपर्ट मोनदों गावलायाखै आरो जायफ्रा साब्रै मानसि खारना गदों जों लोगोआव दङ बिसोरबो डिटेल्स बुंबाय बिसोरनिफ्राय जों खबर मोनदों दा बिसोरबो बुंबाय बिदि खुनु गावलायनाय खोथा गैया थांनाय फरेस्टआ गावदों ओमफ्राय गावसोर जेरैबायदि खारदों ओमफ्राय बे खाराखै बे जायनाखि फुंखा बे खाराखै नैबे माने गावथार जाबाय आरोखि दा अनुमान खालामदों बेखौ हमनानै बेखौ हान्थु खरायनानै माने थुनानै गावदों बायदि मोनसे अनुमान खालामदों आरोखि खर'आव थुनानै गावदों बिनि खर'आ सेरलां मोरलां खाथिनिफ्राय गावनायनि बे माबा बेखौ तदन्त खालामनाय बेखौ मोनगोन बिसि गोजान गोजाननिफ्राय गावा बेखौ मिथिखागोन दा बाथ्राया दुखुनांथावा बेनो जाबाय जे जोङो बेबायदि घटनाखौ जों आगोलावबो मोनदों जे प्रमद बर'नि समाव जे थांनाय बे गियानपुरावनो 2022आव हेमन्त नार्जारिखौ गावबाय एखेबारे हमनानै गावदों बेखौ एखेबारे हमनानै गावबाय साइकेलजों थुख्रासे दंफां लाबोदोंमोन 500 थाखा फरेस्ट डिपार्टमेन्टनो होदों 500 थाखा फरेस्ट डिपार्टमेन्टनो होननानै बे दंफांखौ लाना फैदों बुरजाफोराव लाना फैदों खिन्थु लामायाव बेखौ सोरांसि सासे इयुनजोनि मानसिया आनअथराइज भाबै बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिलायखौ लानानै राइफलजों गावहैबाय खर' माने थुनानै बेसेबां अननाय बे बेसेबां इलिगेल बे बेसेबां इनजास्टिस बियो सोर हुकुम होदों बेनोलाय दा मा जाखो बे माने बिसारा माबा बिसार मोनदों बिसारथ' मोनाखिसै दा दंफां सिखाव दंफां खावग्रा होननानै नैबेखौ माने दाय होनानै फोजोबबाय दा दिनै फेमिलिया मा अबस्थायाव दं सोरबा खबर लादों बर'नि बे दानि बिटिसिनि जायनाखि नेताफोर खबर लादों बेबोथ' खबर लायाखै बिनि फिसाफ्रा बोरै थांनानै दं मा अबस्थायाव दं खबर लादों बेखौ सिखाव साजायनानै बेखौ ओरैबायदि गाज्रि मोनसे माने माबाजों भिक्टिम खालामना गारबाय दा बिसोर दायानो जेबो गैया आइ वाइनि न' टिएमआइनि न' लुनो थांदों दंफां थुख्रासे लादों बेनो गावथार जाबाय आइनाव बिदि दं आरो बे माबाबो गावथारबाय बे थाख्लाय दैयाव थांनानै बे माबाखौ सासे बर' मानसि बेबो हाबा बेबो बारा गोबाव जायाखै फिसा दं लेखा फरायफुनाय गथ' दङ बेखौ गावथारबाय थांनानै गावथारदों बेखौ हमनानै दोनदों गोबावनो फरेस्ट डिपार्टमेन्ट अफिसाव आरो बेखौ लानानै थांनानै गावथारदों बेसेबां अननाय बियो आयेनाव बेबायदि दं नामा गावथारनो हानायनि आयेनाव मा दं फालाय
माबा दाय जादोंब्ला माबा मोनसे भुल जादोंब्ला हमनानै साजा हो जा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया साजा हो दाय मावदोंब्ला रावबो जेबो बुङा दसे मानसिखौ हमनानै साजा होनायाव आयेन गथ'खौ साजा होजोबो बुंदों खिन्थु नों मानो गावखो नोंनो सोर अथ'राइज खालामगौ सोर गावखो सोर थोनदोंफालाय बिदिलाय आयेनाव बिदि नङा आरो थोनग्रा सोर बिलाय दा बेखौ साजा होनांगौ जाय थोनदों गावनाव जाय इनभल्भ दं बेखौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बेखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनांगौ आंनि दाबिया बेसो आरो लोगोसे जायनोखि बे न'खर भिक्टिम जाबाय बे फेमिलिया दा बोरै थांनो हानो बिसि दं सासे फिसा गथ' दङ दा बोरै थांना थानो बोरै थांनांगौ बिसोरनो आर्थिक माने सहाय होनांगौ आर्थिक सहाय जाहाथे बिसोर न'खराव थांनानै थानो हायो बेखौ खालामनांगौ दानि गभर्नमेन्टआ बिदि नङा दायनिगिरि जागोन गभर्नमेन्टआ दाया मावबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावनि दायखौ दोनखोमानो थाखाय दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्ट गावदों होनना बुंलाबायनाय बेथ' जाखाथारा नंखाथारा रावबो बिसास खालामा बेखौ बे बानायनाय बे गावखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बानायनाय दा एथ' जुदि हिर'ब्ला बे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ एथ' हिर'ब्ला नोंसोरो थाख्लायाव ना बेसोरखौ गावथारबाय हेमन्तखौ गावथारबाय बिना दसाव बेथ' प्रमान जाबायना बेनो नोंसोरनि हिर'इक माने माबाया फरेस्ट डिपार्टमेन्ट माने फरेस्टखौ रैखा खालामग्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानिया बेनो हिर' बिसोरो फरेस्ट मा जाखो थांनाय 17 तारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिकाटा बे मानेखौ फरेस्ट डिपार्टमेन्ट फरेस्ट अफिसखौ एखे दोले बोले फैनानै सावफैबाय सिला रोगालायनानै एखे सिलायखौ लानानै थांबाय सावबाय बहा थैनानै दंमोन बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि हिर'आ खिन्थु बिराद हिर'ना बहा दंमोन मानो जेबो खालामहादिया सोर गावथारखो सोरनि सायाव मानो एक्सन लाखो बोरो माथो नायगार एखे मटर बुख्रुबदों अफिसखौ बुख्रुबदों अफिसखौ लुट खालामना लांदों सिलाय सावदों सेस माने रुनिकाटा फरेस्ट अफिसा धंस मा खालामदों बोरो माबा मोनसे खालामहादों माबा मोनसे जादों दा दिनै गावनि फिसा बर' फिसाखौबा एखे दाय होयै गावथारनाय गावनि बर' फिसाखौबा एनकरेज खालामदोंसो हाग्रायाव थानो मोना सिगियो बिरादनो बर' फिसाखौबा बर' फिसाखौ होखारनो नागिरो खिन्थु बे हाग्रायाव जे एथ' मानसि दिनै हाबनानै दं बे बाहेरानिफ्राय दिनै माने झारखन्ड थारखन्डनिफ्राय हाबनानै थाफैनाय झारखन्डआव थानो जायगा गैला बेयाव इन्डास्ट्रि खुलिनाय मानाय जायगा एखे रानसाव जायगा आरो मावबादिनि उपद्रुब बे मावबादिनि उपद्रुबाव पुलिस मिलिटारि उपद्रुबाव दिनै थानो हायैनि गोबां मानसिया बेयाव खारनानै थाफैबाय दा गोबां मानसि असिनाखि मानसि दं बेयाव भाषाबो रोङा जोंनि माने बे जायगानि भाषाजों मिलाया हाबनानै दंफैयो बिसोरखौ माबा मोनसे खालामदों थांनाय 17 तारिखनि जायनाखि घटना फरेस्ट बुथुमनाय बिनि उननिफ्राय कत' रायजो राजाफ्रा बुंदोंमोन जोंबो बुंदोंमोन जेसेबां इलिगेल भाबै बाहेरनिफ्राय हाबनाय थाबाय दं बिसोर आइडेन्टिफाइ खालाम बेखौ अनेक थाबनो आइडेन्टिफाइ खालामनाय सिनाक्त'करन खालामनाय बिसोरखौ थाबनो इभिसन खालाम होखार होनना बुंदोंमोन मा खालामदों बोरो मा खालामखो मा मोनसे खालामदों जेबोथ' खालामाखै बरंस' बिसोरनो ना हा होनोसो बेस्थ' दा हासो नांगौ बिसोरनो हासो नांगौ बेनो जाबाय जोंनि सरकारा बेनो जाबाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने हिर'इक स्पिरिटआ बेनो जाबाय मा खालामखो बोरो बे 2000 माने जायनाखि 6 जायनाखि फरेस्ट डिवेलप्स एक्ट बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालाम होनना जों बुंदों बेखौ इमप्लिमेन्ट खालाम बे 2006 जायनाखि फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि माने धारा बे धारा बादि इसिबां नन ट्राइबेल मानसिफोर दं बाहेरानिफ्राय हाबनानै थानाय बिसोरखौ माने इभिक्सन खालामहर होखारहर जों बेखौ बुंदों आरो बर' फिसाफोर बे जायगानि थागिबि फिसा 6 शेड्युला जोंनिनो बे जायगानि जों फिसा हाग्रा बंग्रा थाहैबाय सोरबा बेखौ नोङो एडजास्ट खालाम सोरखौबा बेखौ होखारनाय बाथ्रा बुंबाय थायो बेखौ सिगिबाय थायो 2006 सिम बर'फ्रा जायफ्रा दंखायो थाबाय थानो हो ओमफ्राय सोरबा जुदि बिदि बाहेरा जुदि सोरबा दंब्ला बेखौ एडजास्ट खालाम 2010 सिम नोंसोर थानो हो जेरावखि गैयाबो हाग्रायाव थानो हो जोंहा खुनु लस जाया जों बे बाथ्राखौ बुंबाय थादों फरेस्ट डिपार्टमेन्टजों रायलायबाय थादों जोङो खालि बर'खौ टारगेट खालामबाय थायो बर'खौ टारगेट खालामबाय थायो बर' फिसासो दंफां दानो बर' फिसासो हाग्रा एवो बर' फिसासो बे रायमना माबाखौ नेसनेल पार्कखौ सिफायो बे गासैबो माने बर' फिसानि दायजोब खिन्थु गुबुनफ्रा जे माने रायमना नेसनेल पार्क माबा नेसनेल पार्कखौ सिफायजोब्बाय हाग्रा सिफायजोब्बाय बेखौ नोजोर होआ गावजों गावबा बिराद मोसा मालायजोंबा दाउसा हिर' बे दिनै दा EMनि बाथ्रा बुंनाय खोनादों माबा गावलायदों होनना बुंदों हरखरि गावखौ डिफेन्ड खालामनानै गावलायदों जोंना फरेस्टनि EMआ गावलायदों होनना बुंबाय लासिं सिं बे एखेबारे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने माबाखौ दायखौ दोनखोमानो थाखाय बे बुंबाय आरोखि बे जे डिफेन्ड खालामनानै थाखाय बुंदों बियो गावसोरनि दायखौ डिफेन्ड खालामनो थाखाय गावसोर बासायनो थाखाय बुंदों बेखौ माने मिथिगौ गावसोर मिथिखागौ जों बयबो मिथिलायगौ जे रावबो बर' फिसाफ्रा बिदि गावलायनाय रावबो मेन्टेलिटि गैया रावबो बे रोखोम साहस गैया बेखौ मिथिगौ बिदि मिथिसेयावबो दिनै गावसोरनि दाय दसखौ दोनखोमानो थाखाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ EMआ जोंना बुंबाय माने गावलायदों आरोखि एनकाउन्टार जालायना गावथारजादों होनबाय लासिं सिं
जोंनि इएमफ्रा जोंनि लिडारफ्रा बे रोखोम गावजों गाव बानायलायनानै गाज्रि खामानि मावनानै एनकाउन्टाराव थैदों होनलायनाय बिराद लासिं सिंथार आरोखि बे संग्रामनि जाय नेताफोर संग्राम नेताफोरनि खुगायाव समाय नाङा आरो जायफ्रा बिटिसि माने काउन्सिल सालायगासिनो दं एथ' खस्थ'जों मोननाय थै गारनानै मोननाय गुबुन सेक्रिफाइस खालामनानै मोननाय बे सेक्रिफाइस खालामनाय बिटिसिआव जिरायनाय मानसिफोरा बेबायदि गावनि फिसाफोरखौ फेब्रिकेट खालामनानै बानायनानै नंखाय स्ट'रि बानायनानै दायनिगिरि खालामनानै बिदि एखेबारे मोनसे ब्रुटाल किलिंस कल्ड ब्लाडेड मार्डार बे खालामनायखौ जास्टिफाइ खालामनाङा बेखौ निन्दायै धिक्कार खालामो जों